मा बार होलायोब्रा बासिग्रा माखालाय ए इले मा बाल्थिं खिग्रानि बाल्थिं जाना सं मा होनदों खुसेंग्रा हमदों एसे गोरलै गोरलै सार गेदेर गेदेर ना हाखांजोब्बाय अबे गेदेरालाय गेदेरा नै दंबावो इयाव गेदेरबो दङ फिसाबो दङ लगायबाथाय गां गोनांबो दंलाय बिराखय गां गोनाङा इयाव खोथिया थिलि गुसेंग्रा अरं दंसो आरो हमनायबो जाबाय माथो मासेबो नुलालाय ओइनो मानबायलाय दैयाव दैयाव बेखौनो जमाय दंमोन गां गोनां ना हाग्रायाव हाबसोबाय नै माख्राबो ओंखारदों नै सिनायाखै बेखौ माख्राखौ ओइ दाखालि खावसे हमना जाखांबाय जोंहा ओइ गयाव दै होनाय फावै दैहाय asal gorong ose dulu mak bah ran hai kan roing kareng nang ka engkar sih ndo bara go nang lai lot nengkar kan deh macam engkar bah kayak haram ya leh engkar bu tidak na tahu ini mas singoleh sih go nang gendem na masih gathali gorong kelai moजां जोलै सोगोना सोआखै होनदों नोंलाय नै जासो ओंखारबोदों आरो नालोजों इनो नालोजों ओंखारबोदों नै जा नै जा ओंखारबोदों दै नै नालोजों र' ओंखारबोदोंसो जा इनो ओंखारसिगोन दैयाव इनो ओंखारबाय इनो नालोजों हमबाय नै जाबनानै ओजा नालोजों ओरै उफ्लंना दंफैयोमोन बुस्थुआ माथाम सोलायबाय आंगा मांगा जालांबाय नै मासे ini masih gontrak man bae dong nudo ini beri bom nang ini logo ini mani gam ini lo masih go hom indah negara dulu jadi negara bertenaga tinggi pasti jadi mau bersuk gelap suk ini benar benar मा बार होलायोब्रा बासिग्रा माखालाय इले मा बाल्थिं खिग्रानि बाल्थिं जाना सं
ओइ गां गोनांलाय बिरलायदो ओइ मोनहैबायलै हाग्रायाव ओइ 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 जाखादों ओइ दैयानो जाफैखाबाय दंखायो हालदै ओरैबो जावनाया गोरलै गोरलै दासं नालाय हालदै ओरै जावदों हाग्लाया बोरै माथो मासेबो ओंखाराखै गरंआलाय दंलाबायथारो आरो बावलांबायानो सं नै ओंखाराखै दैया लोमफैबाय सं दै लोमफैबाय दैया ओंखायनो जावखारना दंसै हाग्राजों ओंखारना दं होनबालाय पात्ता मोनलाना ओंखारबाय बायदि मोनदों बेखिनिखौ दै होजोबनांगोन गैयालै बेयाव हमला दै फैबावसैलां जोंहानाव फख्रियाव नोंसानाव फख्रियाव बिराद आयदा मावनो रोङोसो नों माथो नोंथां सानफाथो टेनसन होननाय बुंनाय जायोना नंबायलै आदै सेंग्रा बासिग्रा माखा ओइयाव थुबुर नांलायबाय बारा जायाखै जों दहाय थाइसे जादोंमोन सिथुमना गारबोनांगौमोन जायो खोथिया फोग्रा माखाया नै खोथिया फोग्रायानो एकदमबारे स्टेन्डार्ड सार ना मा होनदो एकदमबारे माबा खारग'नायनि लामा नायबाय दं बाल्थिं लाफानानै दंफैबाय दं इयाव नै बेनो हाजोआव जेव मिनिबाय थायो दङ एख'आनो जायाखै बाखा एख'आनो जायाखै नै गाइसफोर बरिया मोजां फैदो माथो नै सासेया रोगाग्रा गेन्द्राद्रानो नायदो आरो एकदमबारे अबस्थायानो गैला लंफैनानै गनोसै ओइ जोबथ'वाखै र' नै खोथिया फोग्राया रोगाग्रासोलै आं ओइ खिजानिफ्राय लाबासै लाहाय नै जानो बिथुल सतापिम खोथिया फोग्रा माखाया सानाबो हाबनोसै एकदमबारे गोसो होनानै फोगासिनो आरोना लेन्थि जोबलायनानै एकदमबारे गोसो होनानै फोगासिनो दं आरो बरिया मोजां जाखादों खोथिया फोनाया जोंहा नै जोंहा जना दं आरोना बाजैया नै जोंहा खोथिया रोगाग्राया नै बेबो फोगासिनो दं गेन्द्राद्रानो एकदमबारे सासेया बदि गिदिर देन्जार फोखादों नै जोंना मम्माया जोंना आदाया जि गोसो होखादों जोंहा थांलायबाय लायलायबाय माइखौ
सासे लायलायबाय दमबारिनि खिनियाव थाबलायनाय खोथिया फोनाया बैनिफ्राय फोजोबबोखाबाय आरोना बेनिफ्राय